उदालगुरि जिल्लायाव गोबां हाबाफारि लानाय जादों। जोङो हरिसिंगा समस्तियाव दालां बेखेवनाय आरो लोगोसे बेवहाय गुदि बाथौनि थानसालि केम्पासाव अन्थाइ खाम्फा गायसननाय, ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ब्रन्जनि मुसुखा गायसननाय आरो माल्टिपार्पस बिजनेस हल टाउनाव बेखेवनाय आरो उदालगुरि टाउनाव बिबाह भवन एबा हाबा जाग्रा मोनसे न' बेखेवनाय जादों। आरो दा बेवहाय उदालगुरि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोना माखासे साननाय हनाय दङ जायफोरखौ बिथांमोना आगोलनिफ्राय गोबां माखासे बेले बेजे नुबोदों। दा बेखौ लानानैनो जों बेवहाय सावरायदों। बिसेसके हानि जेंनाखौ लानानै बिथांमोना माखासे खोथाखौ गियो। दा बेफोरखौनो लानानै सावरायदों जे आयेननि गेजेरजों मा खालामनो हायो बेखौ उननि समाव जोङो बिजिरगोन होननानै। जोबोद मोनसे मोजां थासारि उदालगुरि जिल्लायाव। आरो UPPL हिसाबै जों नुदों जे उदालगुरियाव आगोलनिख्रुइ जोंहा बांसिन मोजां रिजाल्ट जागोन आरो जोंनि बिजाथिफ्रा बेवहाय देरहागोन। आरो बिसायख'थिजों सोमोन्दो लानानै लानाय जि मेल मिटिंफोर बेवहाय बयबो मोनसे पजिटिभ नोजोर लानानै फैदों। आरो दिनै बेवहायबो बुंदों जे बिथांमोना जायखिजाया थासारियावनो UPPL सरकारा फिन फैफिननायखौ बिथांमोना हास्थायो। बिजाथिखौ फोसावगोन थाबैनो। हाग्रामा महिलारि मोनसे बाथ्राखौ दाखालि गावसोरनि जिथु मोनसे रेलिनि गेजेरजों बुंदों, इन्टेलेक्सुयेल आरो बारग' दैदेनगिरिफ्रा जोंजों दंजोबो, UPPLआ लाब्रायाव थासिगोन होननानै। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों। फार्स्ट गिदोंमोन जे बिथाङा गावनि दायफोरनि थाखाय माने साजा मोनगोन नामा, बिनि उनाव थाबाय। उनाव गिबाय बिथाङा जे जि सरकार सालायदों बेजोंथ' आं मोगा मोगि जानो हानाय नङा। दा नंखायनो 5 बोसोर बियो खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनबा हाग्रामा महिलारि, जाय बिथाङा इलेक्सन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। बिथाङा BTCनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया। आरो लोगोसे देबारगाव समस्तिनि रायजो राजाफोरनि फारसेबो बिथाङा जे जेबो साननाय गैया, अननाय गैया, बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान होबाय एसेम्ब्लियाव 5 बोसोर फैयालासिनो थानानै। आरो दायो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ UPPLनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों बेयो मोनसेबो माने थार नङा। गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों। आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो, बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सनितपुर बिश्वनाथआव बिथाङा मिटिं गानो थांदों। जि समाव सरकार दङमोन बिथाङा थाङाखिसै। बेवहाय 1 बिगाबो हा बिथांनि दिनाव फरेस्ट ओनसोलाव होनो हायाखैमोन। दायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै हा हुनि जेंनाया जोब्बाय। सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनाय नङामोन होनना बुंदोंमोन, दिनै बड'लेण्डआव हाबबाय। दा बे जेंनाफोरखौ मोनसे मोनसे सुस्रांजानायखौ नुनानै बिथांमोना समखिदों। ओंखायनो राजखान्थि फारसे जानला मानला खोथाफोरखौ बुंदों। नाथाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै UPPLनि फारसे बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जि अननाय आरो मोजां मोननाय दायो फैदों बेखौ बिथांमोना मालाबा फिदिंफिननो हानाय नङा। आरो एबार UPPLआ बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै हारसिंनो सरकार दानो हानाय थासारियाव फैगासिनो दङ। उदालगुरियाव साब सेक्रेटारियेट अफिस दानायनि बेखौ उनाव नुगोन रायजो राजाफ्रा। आं बेखौ जेबो बुंनो साना जे माखासे बाथ्राखौ राजखान्थियाव बुंनांगौ होननानै बुङो। दा बबे प्रेक्टिकेल नङा रायजो राजाफ्राबो उनाव नुगोन। बिथांनि जिथुके हेलिकप्टाराव गोबां गोसारबाय थादों। हेलिकप्टारा गोबां गोसारबाय थादों ससियेल मिडियायाव। आङो बुजियाखै मानोबा गोसारदों ससियेल मिडियायाव। आं मोनसे सोंथि खालामो। थिग बेबायदिनो 12 तारिखआव जिखिनि जेरै बर' साइडआव सोरबा आबसुफ्रा खावलायदोंमोन ज' जानांगौ होननानै, नाथाय बिथाङा ससियेल मिडियायाव बुंदों आंबो गोसो दङ, राजि दङ, इउनिटि जादों, नाथाय बिथांमोनासो गोसो गैया होननानै नोंथांमोनखौ बुंबाय थादों। UPPLखौ बुंदों बिथांमोनासो गोसो गैया आरो सरकार दायोब्ला BPP जानांगौ होनना बुंदों बिथांमोना। जोङो गोसो गैयाबाथ' रायलायनायाव थांनाय नङामोन। माने जि माहारि आफादफ्रा हांख्रायदों बेवहाय जों थांदों, जों खोथा बुंदों, जोंनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायदों, जोंनि हान्जानि बाथ्राफोरखौ फोरमायदों आरो जोबोद पजिटिभलिनो जों बाथ्राफोरखौ बुंबोदों। आरो जोङो गोसो गोरबोनिफ्रायनो हास्थायो। दा बिथाङा जेखौ असमियाव साले बेरे कुब होनना बुङो, ओरै बुंलाय बुंनानै टाइमखौ पास खालामनो नागिरदों। कारना बेलेग, बिथाङा राजखान्थि खालामनायनि आन्दोआव बिथांनि आथिङा बहाबा हाब्रनानै दङ, बिथांनि खर'आ बहाबा हाबनानै दङ। दिनै बिथांखौ नायोबा नुगोन जे बिथाङा जेसेबां जि बुंनानै थगायनो नागिरा मानो बिथांनि मोखाङाव रोखा रोखा बेरखाङो जे बिथांनि आथिङा बहाबा हाब्रना दङ आरो बिथांनि खर'आ बहाबा हाब्रना दङ। ओंखायनो दिनै हारसा खौरांगिरिफ्रा सोंदों जे हाग्रामा महिलारिया सोरखौबा सोंखारियो, सोरखौबा सोंखारिनो होयोबा एबा सोङोबा बिदि बाथ्रा सिरि सिरि थायो होननानै।
दा नंखायनो बियो दिनै माबा मोनसे गिदिर षড়যন্त्र एबा माबा मोनसे गिदिर माखासे पलिसिनि गेजेराव बियो हाबनानै दङ जियानोखि बर' हारिनि इयुननि थाखाय मोजां नङाबो जानो हानाय नोंथाङा लास्ट डेभेलपमेन्टआव गोबां खृष्टाननि गासैखौ समान नोजोरजों मावलांबाय थानाय जों नुनो मोनो बे समाव ससियेल मिडियाआवहाय बे बावैसो जेनेबा दिनै ब्रह्मनि मन्दिर बेखेवबाय आरो बे आगोल बावैसो खृष्टानफोरनि माखासे गेस्ट हाउसफोरखौ बेखेवनाय बेनि बेलायाव मा बुंनो सानो दिनै नोंथाङा बर' हारिया धोरोमखौ लानानै गावस्रा गावस्रि नङा गोदो गोदायनिफ्रायनो नंगौ जोंनि मानसिया गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय हारिया मोनसे दा बे हिसाबै बर' हारिया धोरोमजों मालाबाबो गावस्रानाय नङा हारिनि नांनाय समाव जेब्लानो सोमावसारदों दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदों बेवहाय खृष्टानाबो फैदों बाथौआबो बयबो ब्रह्मबो फैदों एनडिबिआ सोमावसारदों बयबो फैदों बिएलटिआ सोमावसारदों बयबो फैदों जेब्लायनो नांगौ जादों राजा लामायाव रेल लामायाव बयबो फैदों बहाबा मेल मिटिं खुंदों बयबो फैदों दा दिनैसिम जोंनि हारिनि मानसिफ्रा खौसे दा नंखायनो जोंनि सरकारा जोङो बाथौखौबो नायदों ब्रह्मखौबो नायदों गुदि बाथौखौबो नायदों ख्रिस्टियानखौबो नायदों जोंनि जि दङ गासैबो धोरोमखौनो जों नायदों जे धोरोमनि गेजेरजों जाहाथे जोङो एसे सोदांनानै इयुन जोलैखौ जों गोग्गो लामाजों दैदेनलांनो हायो नंखायनो धोरोम आफादफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो मदद होदों भिजनफोरखौ लानानै खिन्थु बिरोधिफोरा बुंदों जे बे पलिटिकेलनि मोनसे एजेन्डा जाय मानसिया राजखान्थिनि ससमा गानना दोङो नोंथाङा जेसां मोजां खामानि मावबाबो जेसां मोजां बाथ्रा बुंबाबो बेखौ राजखान्थियानो लागोन किन्तु भिजन डकुमेन्टआ फैबाय थानाय 50-100 बोसोराव बिनि फिननायखौ आं नङा भिजन डकुमेन्टआनो होलांबाय थागोन मानोना उदांस्रिनिफ्राय दासिम बै हारि हारिसाफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेबायदि भिजन डकुमेन्ट रावबो बानायाखैमोन दा बेखौ मावनो रोङैनि थाखाय लाजिनानै बिथांमोना बायदिसिना गाब फुनदों मानोना बेबायदि साननाया बिथांमोननियाव मालाबाबो फैनाय नङा सार बिटिआर एकर्डआ भेलुलेस होननानै बुंदोंमोन बिथाङा हाग्रामा महिलारिया नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो सनितपुर कमिसना दा बिटिआरजों मोनसेबो एकर्डआ भेलुलेस नङा सनितपुराव थांनानै गहपुराव थांनानै हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथाङा पावाराव थायाबा गासैबो भेलुलेस जायो बिथाङा पावाराव थायोबा गासैबो भेलु गोनां जायो दा बिटिआर एकर्डल' नङा बिएससिआबो भेलुलेस नङा बिटिसिआबो भेलुलेस नङा बिटिआरआबो भेलुलेस नङा सोरबा जुदि बर' राइटारा खन्थाइ बिजाब गांसे बरनदो बेबो भेलुलेस नङा बेयो जोबोद गोनां सोरबा जुदि जोंनि सासे फंबाया बा बिदाया रायथाइ मोनसे लिरदों बेबो भेलु गोनां सोरबा जुदि हारिनि थाखाय अन्थाइ थसे थिखांनानै जुदि लामायाव होदों बेबो भेलु गोनां दा नंखायनो बेफोरनि भेलुखौ हाग्रामा महिलारिया मिथिनाय नङा बिथाङा बेफोरखौ मिथिनो थाखाय आरोबाव स्टाडि खालामनांगोन आरोबाव नाजानांगोन बुजिनो थाखाय दिनै हारिनि थाखाय जाय खामानि मावदों एकर्डआथ' बिराद गिदिर बाथ्रा जुदि सोरबा हारिनि थाखाय हाग्रा दोंसे फुदोंबा बेबो हारिनि थाखाय इम्पर्टेन्ट दा बेखौ बिथाङा मालाबाबो बुजिनाय नङा हारिनि थाखाय सोरबा जुदि हाद्रिबाला मोनसे थिखांनानै बहाबा मन्दिर लुनायाव न' लुनायाव होदोंबा बेबो भेलु गोनां दा बेफोर बाथ्राखौ बुजिनो थाखाय हाग्रामा महिलारिया जे ससियेल एक्टिभिजमनि कचिंखौ लानांगोन अब्लासो मिथिगोन नैबे समा जिहेतु अलखद राजखान्थि बेलायावहाय जुदि हाग्रामाय बुङोबा जों एलायन्स होननानै नाजावगोन नामा सार बेखौ माहारि आफादफ्रा थिग खालामगासिनो दङ आरो बिथाङा गोसो दङबा माहारि आफादजों जिरायथों गाबोननो जिरायनानै बुंथों मानोना मोनसेल'थ' नङा थुनलाइ आफाद फरायसा आफाद हारिमु आफाद गोबां आफादफोर दङ बेवहाय गाबोननो जिरायना रायलाय लामा मोनसे ओंखारगोन किन्तु बिथाङाथ' जोंखौसो बुंदों जे गिनानै मानानै इउपिपिएलआ लोगो जानो नागिरदों मानो नागिरदों गिबाथ' जों सिगांनि गिगोमोन जि समाव बिथांमोना सिगियोमोन जोंखौ नङा होमबा जोंनि गारिखौ अन्थाइजों देख्रुबबाय होसोबाय गोबांखौ बुबाय माबाबाय दा बै समावनो गिगोमोन जोङो दाथ' गिनांगौ मा दोङो नैबे समाथ' जोंनिसो जोंनि सरकार आरो जोंनो सरकार दाफिनगोन बेवहायथ' जोंहा जेबो गिनांगौ गैया थेंक इउ